लोगो हमलायनाय जथुमा बारग' एन.ड.नि खौसेथि आफाद बारग' एन.ड.नि खौसेथि आफादनि खौसेयै लोगो हमलायनाय जथुमाखौ फैगौ 2023 मायथाइनि 2 एप्रिल खालारखालि 2 नं खैलाजुलिनि अनसुमै गेजेर आरो गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव बारग' एन.ड.नि खौसेथि आफादा सानसेनि गाब गोनां हाबाफारिजों खौसेयै लोगो हमलायनाय जथुमाखौ खुंफुंनो आखायाव लादों। बे खौसेयै लोगो हमलायनाय जथुमायाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन मिरु बर' थुनलाइ आफादनि दानि गोदानै लेङाइ आफादगिरि बिबान मोननाय प्रशान्त बर' बिथाङा। मख'जाथावदि बे खौसेयै लोगो हमलायनाय जथुमायाव गासै 3,000निबो बांसिन बारग' एन.ड.नि बिथांमोना बाहागो लाफैगोन होनना खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथियो। दानिया मिरु बारग' एन.ड खौसेथि आफादनि एसिस्टेन्ट अर्गानाइजिं सेक्रेटारि सन्जित बसुमतारी बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव मा बुंखो मिथिना लानि। जोंथ' बे हाबाफारि खुंनो लानाया सनितपुर जिल्लायावहाय जों लादों सेन्ट्रेलनि प्रग्राम। खामानिया गासैबो जाजोब्बाय 10% दङ 10%ल'सै खामानिया बाखि गासै खामानियानो जाजोबनाय जाबाय। आरो लोगोसे आं बेखौनो आसा खालामो दे गासैबो रायजोफ्रा लैहोर लैहोर फैनानै जोंखौ मदद आरो हेफाजाब होफैयो आं बेखौनो बुंगोन। जों हाबाफारि बायदियैहाय जों मर्निंआवहाय फ्लेग हस्टिं दङ जोंना, ओमफ्राय मुंख्लंफोरखौ मान बावनाय, ओमफ्राय जोंना 1टानिफ्राय प्रग्रामा जागोन, ओमफ्राय 12टायाव जोंना जानाय रायजोफोरनि थाखाय ओंखाम बोथिसे गासैबो जमायैनो बोथिसे जानो होननानै लाहार फाहार खालामनाय जादों। आं बेखौनो खावलायोदि जे खावलायगोन बेखौनो आङो खावलायगोन दे रायजोफोरखौ गासैबो धोरोम बा एगेन्स्टखौ सानालासिनो गासैबो रायजोफ्रा फैनानै ज' हेफाजाब होफैबा जों जोबोद गोजोननाय मोनगोन। बे दङ निस्सय जोंनि बे जायगानिनो मुंख्लं देरहासार कालचार प्रग्राम जों लादों। आफादनि बिथाङा मुंख्लं जालांबाय, बिनि मुङैनो जोङो कालचार प्रग्राम लादों। कालचाराव जोंनि आफादनिनो उदालगुरि जिल्लानि सुशांत सुबास दा फैगोन, गहपुरनि बिबुंसा आरो गहपुरनिनो गोदानै जाखांबोनाय सासे सिख्ला रश्मि बिथाङाबो दं, लोगोसे फुंजाबो दं जोंहा गहपुर हालामनि, आरो करिश्मा एक्ट्रिस बिथांखौबो जों हांख्रायनाय जादों। गोदान बोसोरनि गासैखौबो जोंनि आफादनि जानानै गासैनिबो हामलायनाय जासिहरबाय। लोगोसे जोङो बैसागु खुङो आफादाबो, एबारबो खुंगोन जोङो सारिजर हालामाव। एबारबो जोङो नैथि खेब जागोन एबार जों खुंगोन बैसागुखौ गाजा गोमजायै। जेनेबा बेनो एन.ड.आ गोबां बोसोर 2008नि उननिफ्राय मोनब्रै बाहागो जानानै दङमोन। नाथाय एन.ड.आ सुक्ति जाखांनायनि उनाव गोबां खामानि मावनो गोनां दंबावो, जेरैबायदि हारि थामोन्था रैखाथिनि जि जौगानाय खामानि, बे खामानिखौ जोंहा गोबां मावनो गोनां दङ। दा बेफोर गासै मावनो गोनां खामानिफोर थानायनि थाखाय जोङो थांनाय 2022 सननि अक्ट'बरनि 21 तारिखआव जोङो गासै गावलायनानै बा फेक्सन हिसाबै थानाय गासै एन.ड.फ्रा खौसेयै इउनाइटेड फराम अफ एक्स एन.ड आफादखौ जोङो दाफुंनानै लानो हाबाय। दा बिनि असिलाखौ लानानैनो जे जोङो एन.ड.फ्रा खौसेयै जामारबाय आरो खौसे जानानै जोङो जोंनि मावलांनो गोनां जि खामानिफोर आद्रा जानानै दङ, बे खामानिफोरखौ जोङो मावफुंलांनो आरो मावलांनो थाखाय जोङो नैबे खौसेयै लोगो हमलायनाय जि हाबाफारि, बे हाबाफारिखौ जोङो गिबि खेब हिसाबै नैबे फैगौ 2 एप्रिल 2023 मायथाइयाव जों लानाय जादों। थावनिया बियो राङापारा ओनसोलनि सिङाव थानाय सनितपुर जिल्ला अनसुमै एम.इ. हाइ स्कुल। ओरैनो जोङो चिफ गेस्ट हिसाबै मिनेस्वर सारखौ जों लानाय जादोंमोन, नाथाय मिनेस्वर सारा गावनि देहानि उसुबिदानि थाखाय बे सारा जोंनि बे मिटिंआव एटेन्ड जानो हानाय नंला। नाथाय बिनि गेजेराव जोंहा ओरैहाय प्रशान्त बर' साहित्य सभानि भाइस प्रेसिडेन्ट बिथां सारा जोंनि बे मेलाव मैखोम चिफ गेस्ट हिसाबै बाहागो लागोन। आरो बेजों लोगोसे जोंनिनो आगुनि
एन.ड.नि जेनेरेल सेक्रेटारि अरखां दाबखा अर्थात अमरेन्द्र ब्रह्म सारा बे मेलाव बाहागो लागोन। दा बेनो जोंनि हारिनि गेजेराव ड्राग्स एडिक्टेड बारा जाबाय, उन्दै चाइल्ड मेरिज बेफोरो गोबां जालांनो हमदों। दिनैहाय जोंहाबो एन.ड हिसाबै माखासे हारिनि खहा जानायफोरखौ बा माखासे हारिनि गेजेराव बेले बेजे नुजानायखौ बोस्रांनो थाखाय जोंहाबो मोन्थाय दं हिसाबै नैबेफोरनि सायावनो जों लानानै बे मेलखौ बा खौसेयै लोगो हमलायनाय हाबाफारिखौ जों लानाय जादों।